गिबियावनो आंनि सिनायथिखौ आं होनो सानबाय। आंनि मुङा मुस्रि अनजालु दैमारि। बांसिनानो आंखौ सिमां राजा होननानै सिनायो, मानोना सिमां राजा आंनि चेनेल दं। चेनेलनि नामाव आंखौ सिमां राजा होननानै सिनायो। नोंथांमोन आंनि गुबै मुङा अनजालु दैमारि आरो आंनि गामिया भगबान बरगरा, जिल्ला धेमाजि, आनसलिक सिलापथार, पिनकड 787059। दानिया आङो नोंथांमोननि गेजेराव दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जादों सना नों। रमान्टिक खन्थाइ। नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला, खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंलांदो। सना नों। सना नों दिनै आंनि खाथियाव मा जादों आरो नोंनि मेगनाव मानि मोदै सना? दुखु मोनो सना मेगनाव मोदै नुयोब्ला। सना नों जेब्ला आंखौ गुबुनजों रादाय जाखाबाय होननानै आंनि सिगाङाव बुंनानै आंखौ बावगारनानै थांदोंमोन। सना आं बै समखौ गोसोखांबाय थायो सना। नोंनि आरो आंनि बै समनि समाय आरो रादाय खानायखौ बोरै बावगारखो नों सना? गोसोखांब्लानो गोजांस्रिउ मोनो मेगननि मोदैजों नोंनि आरो आंनि लाइजामखौ आरो जि जारिमिनखौ नायनायाव सिग्लाबलाङो आद्रा थालाङो गोसोआ नायजोबनो मोनैयाव। नोंदि आंखौ बावगारनानै गुबुनजों जुलि जानानै गोबां हेपि जादों सानदोंमोन आं सना। नाथाय नों दिनै मानो मेगनाव मोदै लाना आंनि खाथियाव फैखो नों सना? हायाखै सना दाबो बावगारनो नोंनि समायना महरनि इसारा होनायखौ। एखनब्ला नों आंखौ फुङाव फोजाहरनाय सिखारदो मावजि होनना आं बोरै बावनो हानो सना नोंनि गोदै गारांनि रायज्लायनाय, गोदै गारांनि आंखौ फोजाहरनाय। नाथाय मा खालामनो नोंदि गुबुननि जाबाय, नोंदि गुबुननि आखाइजों नोंनि जारौ खाफालाव गोजा सिन्दुरजों फोनजानाय। नों जाबाय सासे आइजो। थांफिनदो सना नों थांफिनदो थां। जेराव नों खुसि बेयावनो आंबो खुसि, जेराव नों दुखु बेयावनो आंबो दुखु। सना जों सानैनि साननाया जाफुङासै, नाथाय नों जायजों जुलि जादों बेजोंनो गोजोनै था। अरायसमबो नोंनि आरो आंनि रादाय खानाय आरो मोजां मोनलायनायनि नेरसोना आंनि बिखा सिङाव अरायबो थाथोंसै। सना नों थांफिनदो, दुखु दा खालामसै नों आंनि सिगाङाव, मेगनाव मोदै दा लासै नों आंनि सिगाङाव। थांफिनदो सना थांफिनदो थां। गोजोन्थों। बे खन्थाइखौ गोबां खस्थ' मस्थ'नि गेजेराव आं आवरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनाय जाबाय। नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो नोंथांमोना शेयार खालामनो हागोन। कमेन्ट खालामदो, लाइक थुनानै होदो। नोंथांमोनखौ आं खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।